रेलि उदालगुरि जिल्ला उदालगुरि जिल्लायाव बेयो बिराद साक्सेसफुल रेलि जोंनि थाखाय आरो दिनैनि रेलियानो बयनिख्रुइ बांसिन देरसिन गिदिरसिन रेलि होननानै जों बुंनो हायो। क'क्राझारावबो जाबाय, बेजों समान जायाखै। चिराङावबो जादों, बेजों समान जायाखै। गसाइगावबो जादों, बेजों समान जायाखै। आरो बिनि उनाव भेरगावबो जाखांबाय, बेजों समान जायाखै। मथथे उदालगुरि जिल्लानि मोनबा समस्ति लानानै जिथु आशीर्बाद रेलि, बोर बिनाय जिथु रेलि, बियो बयनिख्रुइबो देरसिन होननानै जोङो दिनै बुंनो हायो। आरो बेखौ नायनानै बिपिएफ हान्जाया मोनबाबो समस्तियाव जोङो देरहानायखौ सियर होननानै जों दिनै सिक्रिटि होनो हायो, बुंनो हायो, फोसावनो हायो। बिराद माने नों होबथाबाबो होबथानो हाया। माखासे मानसिया गारि मोनैनि फैनो हायाखै, बिराद आफसुस थादों। जेन हक जोङो सेस्था खालामगोन जोंनि मिथिंफ्राव, गासिबो मिथिङाव जोंनि सापर्टार गासिबो रायजो राजाफोरखौ हारसा बर' बयखौबो लाबोनायनि जोङो सेस्था खालामगोन। दिनैनि मिथिङाव गासिखौबो लाबोजोबनो हायाखै, दुखु मोननो नाङा रायजोफ्रा। मथथे जों दङ, जोङो रायजोनि जानानै खामानि मावनो थाखाय रेडि। गरखायानो जा, हिन्दी भाषायानो जा, बा राजबंशियानो जा, बा मथथे बाङालि असमिया गासिबो जाथि जन'गोष्ठीखौ लानानै जोङो खामानि मावनो ओंखारदों आरो मावलांगोन। जोंनि थांखिया बेनो, बिटिसिखौ आगोलनि बादि समायना खालामनाय, सक्तिशालि खालामनाय। बेखायनो जों बुंदों मेक बड'लेण्ड ग्रेट एगेइन। खोथाया बेवहायनो। बिस्वजित मोननि खोथाब्रा, बे बिजेपिनि खोथा। बिजेपियालाय बेनोथ'ब्रा, बिस्वजितआ बिटिसिआव बिजेपिया बांसिन देरहायोब्ला बिस्वजितआ गावनो चिफ जागोन होननानै बुंना लादोंथ'। बे बिसिनि खोथा। देरहाया बेखौथ' जों बुंखायो। बिजेपियानो 1 नाम्बाराव दङ। बिजेपिया दिनैनि दिनाव नंगौ बिटिसिआव सेकेन्ड पजिसन लागासिनो दङ, खिन्थु बिपिएफखौ नाख्लायनो हाया। खोथाया बेनो। जोंनि दिनाव सिएसपि दंमोन, बेबायदि सिएसपिनि एगेन्स्टै आन्दलनबो जायाखै। जोङो साख्रिखौ जेरैबायदि होनांगौ पार्सेन्टेज वाइसआव बेखौ जों होबोदों।